खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 एप्रिल 2026 मायथाइनि सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, केरियार आरो फालांगि। बे साना फालांगि फेहेरनायनि थाखाय जोबोद मोजां। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जानो हागौ आरो गोदान दर-दाम मोन्नायनि जाथावना दं। रांखान्थियारि थासारि, राङारि मुलाम्फानि गोख्रों मिजिं थायो। जुदि नोंथाङा गोलाव सम रां थिसननायनि थांखि लादोंब्ला बेयो मोजां सम। नखर आरो मोजां मोनज्लायनाय जिउ। नखरनि आबहावाया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि बाथ्रायाव प्रेक्टिकेल जानो सुबुरुन होनाय जायो। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायना लाखि। सावस्रि, साना गलाय-गथाय जागोन, बेनिखायनो गावनि सावस्रि आरो गोहोनि थाखोखौ जोथोन ला। बोसोन, गावनि खामानि थिलियाव सोरजिलु था आरो मोजां गोहोखौ बाहाय। वृषभ राशि, केरियार आरो फालांगि। नोंथाङा गावनि खामानि थिलियाव मोजां गोहो आरो फोथायनायजों खामानि मावगोन। गोनांथार हाबाफोरा आबुं जानो हागौ, नाथाय नोंथाङा नोंथांनि नाजानायनिफ्राय लुबैनाय फिथाय मोननो थाखाय गोसो होनांगोन। मोजां मोनज्लायनाय आरो सोमोन्दो। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सोरबा गोजाम लोगो एबा बाहागिखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। मोनाबिलिया नोंथांनि लोगोरिजों रमान्टिक जानो हागौ। सावस्रि, गासै सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मुखुब जानायनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ। थोजासे जिरायनाय आरो प्राणायामआ नोंथांनि सावस्रिखौ मोजाङै लाखिनायाव मदद होगोन। मोजां गाब आरो राहा। निला आरो गुफुर गाबफोरा नोंथांनि थाखाय मोजां जानो हागौ। गावनि खामानिफोराव जाफुंसार जानो थाखाय भगबान गणेशखौ सिबिनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। मिथुन राशि, जिउ राहा आरो फालांगि। नोंथांनि रायज्लायनाय रोंग'थिया खामानि थिलियाव गोदान खाबु लाबोगोन। नोंथाङा खामानियाव गोसो होबाय थागोन, नाथाय मोनसे गोजाम मावथांखिखौ लानानै बेले-बेजे थानो हागौ। लोगोफोरजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। मोजां मोनज्लायनाय आरो जुलि जानाय जिउ। मोजां मोनग्राफोरनि थाखाय बे साना रमान्टिक जागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों गोसोखांथाव बुब्लिफोर सोरजिगोन। हाबा जानाय जिउआ सुखु-गोजोन थागोन, नाथाय जिउनि लोगोरिनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। रां थिसननाय, रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों थिरांथा लानाया गोनांथार। सम्फथियाव रां थिसननायनि बेयो मोजां सम, नाथाय हरखाब गिदिर थिरांथा लानो नाङा। सावस्रि, गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय यगा एबा मेडिटेशन खालाम। उदैजों सोमोन्दो थानाय माखासे फिसा-फिसौ जेंनाफोर जानो हागौ, बेनिखायनो आदारनि सायाव गोसो हो। कर्क राशि, केरियार आरो फालांगि। खामानिनि नारसिनथायनि थाखाय माखासे गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ, नाथाय नोंथांनि सोरजिथाया गोदान खाबुफोर बेखेवगोन। हरखाब जेबो गिदिर राङारि थिरांथा दाला। रांखान्थियारि थासारि, रांनि बोहैनाया मोजां जागोन, नाथाय सानस्लाबै खरसानि थाखाय थियारि जा। सावस्रि, सानसे मुखुब थानायनि थाखाय नोंथाङा मेंनाय आरो एसे गोसोआरि दुखु मोनदांनो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। सिंह राशि, केरियार आरो फालांगि। नोंथाङा गावनि केरियाराव मोनसे प्रम'शन एबा गोदान बिबान मोननो हागौ। फालांगियाव दावगानायनि गोदान खाबुफोर बेखेवगोन। गोजौ थाखोनि मावख'गिरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारि, आय बांनायनि जाथावना दं, नाथाय खरसायाबो बांनो हागौ। राङारि थिरांथाफोराव सांग्रां जा। नखर आरो मोजां मोनज्लायनाय जिउ। नोंथाङा नखरनि खामानिफोराव मुखुब थागोन आरो न'आव मोनसे गोजोन आबहावा थागोन। गावनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रि, गोसोआरि महरै नोंथाङा मोजां मोनगोन, नाथाय थांलाय-फैलायनि थाखाय मेंनाय जानो हागौ। कन्या राशि, केरियार आरो फालांगि। खामानि थिलियाव माखासे खामानिफोराव एसे गोबाव जानो हागौ, बेनिखायनो धैर्य लाखि। गोदान बिथांखि एबा स्टार्टआपनि थाखाय समा साबजाथाव। नोंथाङा मावख'नि मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन, नाथाय खामानिनि नारसिननाया सोलिबाय थानो हागौ। रांखान्थियारि थासारि,
रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों खामानि माव, साननानै खरसा खालाम। जायखिजाया रोखोमनि खैफोदगोनां रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। नखर आरो मोजां मोनलायनायनि सोमोन्दो। सोमोन्दोआ साबसिन जागोन आरो नोंथाङा मोजां मोनग्राफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। फिसा-फिसौ बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय सांग्रां थाब्लाबो नखराव गोजोन आबहावा थागोन। सावस्रि। सावस्रिनि जेबो गिदिर जेंना जानाय नङा, नाथाय गोजाम बेरामफोरनिफ्राय सांग्रां था। गावनि सानफ्रोमबोनि रुटिनआव मोनसे समानथि आदार आरो य'गाखौ लाफा। तुला राशि। केरियार आरो फालांगि। खामानि थिलिआव नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोनगोन आरो खामानियाव मुखुब थागोन। सोरजिलु खामानिफोराव जाफुंसार जागोन आरो गोहोम गोनां सुबुंफोरजों लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। बाहागोदारि फालांगियाव सांग्रां जा। गावनि लोगोरिखौ मेगन नुयै फोथायनो नाङा। रांखान्थियारि थासारि। रांखान्थियारि बिथिंजों दिनैनि साना गाहाम। राङारि मुलाम्फानि मिजिं दं आरो सिगांनि थाबथानाय खामानिफोरा आबुं जानो हागौ। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै थागोन आरो सोरबा मोजां मोनजाग्राजों लोगो हमज्लायनाया जाथावना जागोन। नखरारि जिउआव गोजोनथाव जागोन आरो नखराव सोरबा गोदान सोद्रोमा हाबनो हागौ एबा मोजां खौरां फैनो हागौ। सावस्रि। सावस्रिनि बेलायाव साना गलाय-गथाय जागोन। नोंथाङा मेंनाय एबा लोरबांथि मोनदांनो हागौ। गावनि सानफ्रोमबोनि मावखान्थियाव एसे ब्याम खालाम आरो गावनि आदारनि सायाव गोसो हो। वृश्चिक राशि। केरियार आरो फालांगि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगानाय लाबोनो हागौ, मानोना ग्रहफोरनि थाथाया नोंथांनि फारसे दं। खामानि थिलिआव गोब्राब खामानि मावनायनि गेजेरजों नोंथाङा गावनि थांखिखौ मोनफुंनो हागोन। जायफोरा साख्रि मावो बिसोर गावसोरनि गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ। फालांगिरिफोरनि थाखाय जायखिजाया गोदान बिथांखि एबा गोरोबथाया मुलाम्फा गोनां जानो हागौ, नाथाय जायखिजाया खाख्रिफोराव सागान होनायनि सिगां सांग्रां जा। रांखान्थियारि थासारि। रांखान्थियारि महरै साना सरासनस्रा जागोन। हरखाब रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। गावनि खरसाफोरखौ नोजोर लाखि आरो सोलोजों रां थिसन। जुनियायै नों बबेबा गोदान मावथांखियाव रां थिसनदोंब्ला। मोजां मोनज्लायनाय आरो नखरारि जिउ। नखराव गोजोननि आबहावा थागोन। नोंथाङा गावनि लोगोरिजों सम हगारगोन, जाय नोंथांनि सोमोन्दोआव बांसिन गोथौथि लाबोगोन। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो, अब्ला दिनै नोंथांनि गोसोनि मोनदांथिखौ फोरमायनो थाखाय मोनसे मोजां सान। सावस्रि। नोंथांनि सावस्रिया नर्मेल थागोन, नाथाय गावनि आदारनि सायाव जर'खा नोजोर हो। गासै सानावनो नारसिननायनिफ्राय बारग'नो थाखाय य'गा आरो मेडिटेशन खालाम। धनु राशि। जिउ राहा आरो फालांगि। दिनै नोंथाङा मावख'आव मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। साख्रि नागिरग्राफोरा जाफुंसार जानो हागौ। फालांगियाव गोदान आनजादफोरा मुलाम्फा गोनां जागोन आरो सिगांनि रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखर आरो मोजां मोनज्लायनाय जिउ। न'आव आबहावाया मोजां जागोन, नाथाय नखरनि सोरबा सोद्रोमानि थाखाय खरसाया बांनो हागौ। हाबा जानाय जिउआव मोजां मोनज्लायनाया बांगोन आरो नोंथाङा लोगोफोर एबा गावनि लोगोरिजों बाहेरायाव दावबायनायनि बिथांखि लानो हागोन। रांखान्थियारि थासारि। आयनि गोदान फुंखा सोमजिनो हागौ, नाथाय गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव थानो सुबुरुन होनाय जायो। सावस्रि। सावस्रिया मोजां जागोन, गोजाम बेरामनिफ्राय रैखा मोनगोन आरो रिलेक्स मोनगोन। मकर राशि। जिउ राहा आरो फालांगि। मावख'आव खामानिनि बजाया बांनो हागौ, बेनिखायनो गोरोन्थिनिफ्राय बारग'नो आरो धैर्य लाखि। धातुनि फालांगियाव थानाय सुबुंफोरा मुलाम्फा मोननो हागौ। गोदान बिथांखि लानो हागौ। रांखान्थियारि थासारि। रांखावरि मुलाम्फानि जाथावना दं, नाथाय गोनांथि गैयै खरसाफोरनि सायाव सांग्रां जानांगौ। मोजां मोनज्लायनाय आरो नखर। नखराव गोरोबलायनाय थागोन, नाथाय माखासे बाथ्राफोरखौ लानानै नांज्लाय-खमज्लाय जानो हागौ। जिउनि लोगोरिनि हेफाजाबा नोंथांखौ गोसोआरि गोजोन होगोन। सावस्रि खामानिनि नारसिनथाया बांनायनि जाहोनाव मेंनाय आरो नारसिननाय जानो हागौ। बेनिखायनो जिरायनायखौ गोनांथि हो।
कुम्भ राशि जिउ राहा आरो फालांगि मावख'आव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन आरो थालांनाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। साख्रि मावनाय सुबुंफोरा बिसोरनि नाजानायनि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि थासारि साना रांखान्थियारि महरै मोजां जायो। रां थिसननाया मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय गोख्रै खरसा दाखालाम। नखर आरो मोजां मोनज्लायनाय जिउ नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोरोबलायनाय जागोन। नखरनि सुबुंफोरजों रंजाथाव सम बारगोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय हाथाइनि साखोन-सिखोन लाखिनायनि जोथोन ला। मीन राशि केरियार आरो फालांगि मावख'आव लोगोफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय दाखालाम। गावनि खामानिखौनो गोसो हो। खामानियाव नारसिननाय जानो हागौ, नाथाय खस्थ'नि फिथाइ मोनगोन। रांखान्थियारि थासारि आयआ बांगोन, नाथाय गोनांथि गैयै खरसानिफ्राय गोजानाव था। नखर आरो मोजां मोनज्लायनाय जिउ नखरजों सोमोन्दोआ गोदै जागोन आरो नोंथाङा बिसोरनो सम होगोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनायखौ रायज्लायनायनि गेजेरजों सुस्रांनाय जागोन। सावस्रि मेंनाय एबा जखम जानायनि जाथावना थायो, बेनिखायनो गारि सालायनाय समाव आरो खामानि मावनाय समाव सांग्रां जा। राहा इसोर शिबखौ सिबिनाय आरो गोनां सुबुंफोरनो गुफुर मुवाफोर दान खालाम। अब्ला दिनैनि फानजामुथिया एसेनोसै। गोजोन्थों।